खुसि गैया आंनि जिउआव। गरिबनि न'खराव जोनोम मोनबाय जेला दुखुखौथ' सहायखानांसिगोन आं। धोनिनि न'खराव जोनोम मोननायमोनब्लालाय आंबो नोंसोरबायदि देखायनो हागौमोन। नाथाय मा खालामनो, खाफालानो बेनो आंहा। दुखुथिया न'खराव जोनोम मोननाय, बैथा गैयै दिङा गोजावनाय बायदि। गरिबा गोबां गिदिर गिदिर सिमां सुजुयो, नाथाय बे गिदिर गिदिर सिमां सुजुनाया गरिबनि थाखाय मोनसे नंखाय सिमां सुजुनायसो, जायखौ गरिबा मोननो लुबैनानै मोनफुङाब्ला बिहा दुखु जानांनायनि अनगा जेबो गैया। नाथाय धोनि न'खरनि मानसि बिसोरबो खायसे ओरैबायदि मानसि दं, जाय गावखौनो गाव जोबोद गोग्गानानै लायो, जायहा आखाइयाव रां रुफा एबा थाखा फैसा गैया, बैफोरबायदिखौ बिसोरो जेबो मैलोखौनो दोना। नाथाय जायहा रां रुफा एबा दुखुथिया न'खरनि, बैसोरनि जिउआव जे मा दुखु दं बेखौ मानो मिथिया। नाथाय बिसोरहाबो मोनसे थांखि थायो, बै थांखिखौ जाफुंहोनो बिसोरो थैथां नाजायो। नाथाय खायसेया माखासे गोब्राब नाजानायनि गेजेरजोंबाबो बिसोरो गावनि थांखिखौ जाफुंहोनो हायो। नाथाय खायफाया जाफुंहोनो हायैनि थाखाय बिसोरनि जिउआव गोबां माखासे दुखु थायो। नाथाय बे दुखुआ सरासनस्रा दुखु नङा, बे दुखुआ गोसो गोरबो सिङावसो रोहो रोहो खामो।